जे सिनी त्रिपुरा म्यूजियम सिनी आरो बेबाक सिनी आगिनि राजा महाराजा संगे जे नांगुमानि आरो जे मालिक दंमानि आरो लुकुरानो संगानि बागै याबा फरकसा बेंगलुरुनि UK07 Rider जे नुकजोंमानि आ जागाव थांनो म्यूजियम बिसिंगो फटो ताइ भिडियोग्राफार थायो आरो ब्लग थायो दंमारो सिगासे सोंमनो रेसपेक्ट थायो कोनो बेपार गैया किन्तु अमा हायबो कायसा जे जागा फोटोग्राफार्स ताइ फोटोग्राफी ताइ पिक्चर भिडियोग्राफी नानि एलाउड करि जागावो आ जागा थांगा आबो फुनु गांखाय आबो कायसा बेंगाय माने सिस्टेम हायंगो कारण ओ त्रिपुरा हास्टेबो कोनो रुल्स एंड रेगुलेशन ताइ ब्लग करि हायने आं मातों अब आं ताम सानाय अब कि आं माने गभर्नमेन्ट फेलर दानाय नाकि आरो नाइकिनि खायनो फेलर दानाय सो ऑल दीस थिंग्स आम वेरी सीरियस के मेटर नाना गय दिन दिना साना नायो फरकसा त्रिपुरासा म्यूजियम बिसिंगो थांगै आनि त्रिपुरानि आनि बुबाग्रानि सेंबस कांगो थां फटो बुबां हेंखो सोंनाय मेनिया किन्तु तिनि बायरानि बरक खायो आ जागा ब्लग खायतो भिडियो खायतो अब तामं खाबा सो सामनि बाय के ल दं सामनि बाय लग रै आम माने जे भारत संविधान बायदि बिसिंति सिजाक दङ नियम कारण जतन माने एकना नांनाय आइदर ही बिलोंग टू प्राइम मिनिस्टर और प्रेसिडेंट पानं दं इंडिया नि ओके नियम जतन माने खायसि ल नो ये तिनि दिन नुक जागा दं जे त्रिपुरा माय ल सबाय जागा दं माने कम बेबनो फेलो गभर्नमेंट ऑफ त्रिपुरा टोटली फेलो हायसि माय दं दा सब समयनो जों वाइटिएफ रक अम हाइजिनि जो जों मकल बस कांग नुखांग नाय दं माय मा फायो आबो बुइगो सावनो पार्टी फाइजानानै बागै किन्तु गोबां बरक साव जे वाइटिएफ रखनो सामगो दिनार थां बर वेफर लस के बुइगो सावनो दिनै वाइटिएफ खरंति जायका आं कोइनो नों टिसारि हायसि जोंनि लगे फायनाय हायसि दिनै वाइटिएफ सिनि खरंति साननि दिनै माने दायित्वया जतनै दायित्व हायसि अब जों ओबै फायगा बुझो बान्ता पहले जों त्रिपुरा स्टेट टूरिज्म आन्दार बर प्रमुख खाय जों ताबुक ताचुतल आब्रो वाइटिएफ बिस कांति खाय बुबाग्रानि फान बाय जों वाइटिएफ चिरि खका सो दिनै और वेस्ट पिएस फाय जों बर हायनो तंथगै फायले आरो जों इनविटेशन जागाय फाया किन्तु सिविक कल्चरल हेरिटेज सेफ खायनो बायके वाइटिएफ सब सम बस कांगो फायो जों सुदु वाइटिएफ एस ए पॉलिटिकल बैकग्राउंड ऑफ त्रिपुरा मथाया जों त्रिपुरासा दफानि सोसाइटी इंगे त्रिपुरासा मुंसा रुवै त्रिपुरासानि सेफ जानानै फाय जों वाइटिएफ संग जाबाय